खालामनाया जाहैनाय नङा बेखिनि बाथ्राखौ दिनै नोंथांमोननि गेजेराव बुंबाय दा बावैसो सिगां दिनै MCLA बिथां मावथि ब्रह्म बिथाङा एसे सिगाङाव बुंदों जे NDP खौ फोजोबस्रांनो नागिरदोंमोन नेशनेल डेट खालामनो नागिरदोंमोन आरो बे बाथ्राया असत्य नङा बे सत्य बाथ्रा 2003 नि बाथ्रा 2003 आव जेब्ला अल क्लियर इलेक्शन जायो इलेक्शन अपारेशन अल क्लियर अपारेशन जेब्ला जायो अब्ला नोंथांमोननि बे ओनसोलफोरावनो बै फाख्रा गानग्राफ्रा मुथा हमनानै ला माने बुंफबनानै दंमोन जानांगौ दा बेखिनि समाव जोंनि जि सोमावसारग्रा NDP नि हान्जा लोगो बिथांमोनखौ नोंथांमोनानो बेखिनि ओनसोलाव जाहोदों लोंहोदों दोनखोमादों आरो NDP नि जि गोलाव संग्रामाव नोंथांमोना जोंखौ आश्रय होदों NDP नि थाखायनो नोंथांमोना जेल जानांदों NDP नि थाखायनो नोंथांमोना बुख्रुब जानांदों आरो बेबायदिनो मार्टियार जानांदों आरो बे बाथ्राफोरखौ जों माब्लाबाबो जों बावनो हाया दा बाथ्राया जाहैबाय 2003 आव जेब्ला होखारबाय जोंखौ भुटाननिफ्राय अब्ला गभर्नमेन्ट अफ इन्डियानि गभर्नमेन्ट अफ आसामनि संगालिफोरजों लोगोसे दहाय मावथि ब्रह्म बिथाङा जा मानसिफोरनि नाम बुंबाय बिथांमोना रंजाखांदोंमोन मिनिदोंमोन दिनै NDP आ गैलिया जोबमाबाय जों हामारथारबाय NDP खौ फोजोबस्रांनो नाथाय नङा 2004 नि बाथ्रा 2004 आव जेब्ला बांलादेशआव जेब्ला 10 ट्राक सिलाइ जेब्ला हमजाबाय 10 ट्राक जेब्ला सिलाइ हमजाबाय अब्ला बियो मिडियायाव ओंखारबाय रायजो राजाफ्रा मिथिबाय बुहुमनि मानसिफ्रा सोमोनांबाय गिख्रंबाय दे बे सिलाइया सोरनिमोन अब्ला बेखिनि टाइमाव भारत सरकारनि हाई कमिसन मिया सिक्रि जाय बांलादेशआव दंमोन अब्ला बिथाङा गभर्नमेन्ट अफ इन्डियानो लाइजाम लिरनानै हरबाय जे नर्थ इस्टनि इन्सार्जेन्सि ग्रुप आलफार NDP आ भुटाननिफ्राय होखारजादोंब्लाबो लोरबां जायाखै बिथांमोना जोबस्राङाखै बिथांमोना दाबो स्ट्रंयैनो दं बिथांमोननि बाहेरनि जिथुनिखि डिप्ल'मेटिक रिलेसन बे बिराद गोख्रोङैनो दं बेबायदि जेब्ला प्रप'जेल हरबाय अब्ला गभर्नमेन्ट अफ इन्डियानि बै समनि प्राइम मिनिस्टार डक्टर मनमोहन सिंह बिथाङा जेब्ला प्राइम मिनिस्टारनि बिनि अफिसखौ जेब्ला बिथाङा एक्सेप्ट खालामो अब्ला बै दिनखालि नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड प्रग्रेसिभ एबा नर्थ इस्टनि इन्सार्जेन्सि प्रब्लेमखौ फोजोबनायजों लोगोसे सावरायनाय मोनसे आपिल खालामहरदों जोंखौ लिंहरदों जे नोंसोर फैदो सावरायफैदो जों सावरायलायनानै बर'फोरनि जेंनाखौ जों बोस्रांनोसै हाथियारखौ जों दोनथ'लायनोसै हाथियारजों सोमावसारनानै हाथियारजों गावथारलायनानै जों जोंनि प्रब्लेमखौ जों रिजल्भ खालामनो हाया ओंखायनो नोंथांमोनाबो फैदो आरो ओंखारबोदो जों सावरायनोसै आरो बेबायदिनो दहाय बावैसो सिगां जिथुनिखि जोंनि मावथि ब्रह्म बिथाङा बुंनाय जे NDP जों मा होनना बुङो भारत सरकारजों दिनै साइन खालामनाय धीरेन बर' बिथाङासो माने खालामदों गोविन्दआ खालामाखै बेबायदि माने बाथ्राबो ओंखारदों दा बेखौनो लानानै आं दिनै क्लारिफिकेसन होनो इच्छा खालामदों बे बहाय मोनसे कपि दं जोंनि गेजेराव आरो बहाय बे कपियाव गोविन्द बसुमतारी रन्जन दैमारिनि जेनेरेल सेक्रेटारि बि अनजालु बेनिफ्राय गभर्नमेन्ट अफ इन्डियानि गभर्नमेन्ट अफ आसामनि बहाय साइन दं रायजो राजाफोर दिनै आं कुइसन खालामगोन आं दिनै सोंगोन दिनै धीरेन बर'हा बेबायदि गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों सिगनेचार खालामनाय बेबायदि डकुमेन्ट दं नामा आं दिनै सोंगोन बिथांमोननि दैदेनगिरिफोरनाव दा बिथांमोननि जानानै बाथ्रा बुंगासिनो दं जे दिनैहालागैबो गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों सावरायनाय एबा बेबायदि सिगनेचार धीरेन बर'हा गैया दिनै बिथांमोना बुंबाय थादों जे मास मोनथामनि गेजेराव सलुसन जागोन बिथांमोनजों माने एग्रिमेन्ट जागोन दिनै आं सोंगोन जे बिथांमोननि चार्टार अफ डिमान्डआव मा पइन्ट दं धीरेन बर'आ अबे चार्टार अफ डिमान्डनि पइन्टखौ बिथाङा लिरखो आं सोंगोन दिनै आरो NDPनि चार्टार अफ डिमान्डआव गासै मोनबेसे डिमान्ड दं आं दिनै सोंगोन दिनै बिथाङा फंसे फिन होनो हानाय नङा मा दं NDPनि चार्टार अफ डिमान्डआव What are the points written in the Charter of Demand that the NDP has submitted to the government of India? Give clarification to the people. रायजो राजानो क्लारिफिकेसन बिथाङा जों दिनै गभर्नमेन्ट अफ इन्डियानियाव सोंदों
गभर्नमेन्ट अफ इन्डियानियाव जों सोंदों जे गभर्नमेन्ट अफ इन्डिया दिनै क्लारिफाइ हो गभर्नमेन्ट अफ आसामा दिनै क्लारिफाइ हो दिनै बिथांखौ मा हिसाबाव नोंथांमोना बेबायदि माने सिक्रिटि होबाय थादों बेबायदि माने बिथांमोनखौ अपेनलि थाबायनो होबाय थादों दिनै क्लारिफिकेसन हो नाथाय गभर्नमेन्टनि आखायाव जेबो बेबायदि क्लारिफिकेसन गैया होनो हानाय जेबो क्लारिफिकेसन गैया दिनै बिनिखायनो दिनै पेपार मिडियाफ्राव गुबुन गुबुन ओनसोलफ्राव बिथांमोनखौ मोनसे नाम दोनदों आरो बेनो जाहैबाय एक्सपेल ग्रुप बिथांमोनखौ दिनै गुबुन गुबुन ओनसोलफ्राव एक्सपेल ग्रुप होननानैसो मिथियो माने धीरेन ग्रुपबो नंबावा बा सोरबा XYZबो नङा एक्सपेल ग्रुप आरोखि आरो बे बाथ्राया नंमारगौबो एक्सपेल ग्रुपबो मानो होनोब्ला बिथांमोना मोनसे नेशनेल काउन्सिल बडि दादों आरो बे नेशनेल काउन्सिल बडियाव बै माने एक्सपेलफोरासो ज'जोब आरोखि गासैबो एक्सपेलफोरासो माने दंजोबो बै जोंनि आवगायनि आर्मि चिफमोन सुस्रांग्रा बिथाङा होम सेक्रेटारिमोन आफादनि जि रुल्स एन्ड मा बुङो डिसिप्लिनखौ दिनै भायलेट खालामनानै जोङो 2007आवनो बिथांखौ आफादनिफ्राय डिसचार्ज होदों दिनै बिथाङा बै धीरेन बर' ग्रुपजों आरो हाबफानानै गावखौनो स्ट्रं माने NDFB बेबायदि माने बुंबाय थादों एबा देखायबाय थादों दा जियानो जा मानो नैबे धीरेन ग्रुपनि जि बाथ्रा जोंनि आबसुनि दैदेनगिरि बिथाङा दिनै बुंबाय जे जोङो बिनि सायाव जों कनसेन्ट्रेसन खालामनाङा सोर मावदों सोर मा मावाखै बिनि सायाव जों कनसेन्ट्रेसन दा खालाम जोङो बर' रायजोफोरनि जि जेंना जि सलुसन नैबे सलुसनखौ जों माब्रैहाय हार्भेस्ट खालामनो हायो नैबे बाथ्रानि सायावल' जों कनसेन्ट्रेसन होगासिनो दं आरो होबाय थागोन जेरै धीरेन ग्रुपआ सोर गभर्नमेन्ट अफ इन्डिया दिनै सिनाया गभर्नमेन्ट अफ आसामा दिनै सिनाया मानो होनना बुंब्ला दिनै बावैसो सिगां जा बुंथिगिरि बिथांमोनानो स्पष्ट खोथा बुंबाय जे बिथांमोननि जे साल सलना जे बाथ्रा बुंनाय दिनै सोरनि जानानै बिथांमोना बुंगासिनो दं बे बाथ्राया स्पष्ट माने ओंखारदों दिनै गभर्नमेन्ट अफ इन्डिया इन्टारनेल प्रब्लेमखौ दिनै सल्भ खालामनायनि थांखियै दिनै नोंथांमोना मिथियो जे 5 आगस्ट 2019आव दिनै जम्मु एन्ड काश्मीरखौ मोनसे इउनियन टेरिटरि आरो एट द सेम टाइम लादाखखौबो मोनसे इउनियन टेरिटरि बानायनानै होबाय दिनै नोंथांमोना मिथियो जे लादाखआ दिनै मोनथावना बेबायदि कुनु जारिसडिक्सननि माबा गैया माना बुङो मोनसे केरेक्टारिस्ट गैया क्राइटेरियाबो गैया नाथाय मोनथाम स्पेसिफिक पइन्टनि थाखाय दिनै लादाखखौ दिनै इउनियन टेरिटरि बानायनानै होनो गोनां जादों आरो बे क्राइटेरियाफ्रा बे कन्डिशन्सफ्रा बिसेसख्रुइ बे मोनथाम पइन्टआ दिनै बे बर'फोरनि जि आलादा रायजो बिनाय बे आलादा रायजो बिनायाव सेम जायो सिमिलारिटिस जायो बे पइन्टसफ्रा जोंहा मिलायलायो एक नाम्बाराव दं जे लादाखआ इन्टारनेशनेल बर्डारजों खाथिथार चाइनाजों खाथिथार 2 नम्बर जाहैबाय जे बहाय इन्सार्जेन्सि प्रब्लेम दं आर्मसनि कनफ्लिक्ट दं आरो 3 नम्बर जाहैबाय डेभेलपमेन्ट जायाखै आन्डार डेभेलप जोंनि बे प्रप'ज बर'लेण्डआबो बे मोनथाम क्राइटेरियायाव एखे सिमिलार दं मानो होनना बुङोब्ला जोंनि बे प्रप'ज बर'लेण्डआबो नैबे इन्टारनेशनेल बर्डारजों जोङो नांजाबनाय जोंनि आंनि खिथुआवनो थायो नायोब्ला मा होनना बुङो बे भुटान आरो नेक्स्टआव जाहैबाय जोंहा चाइना इस्टार्न पार्टआव जुदि नायो अरुणाचल प्रदेश बेनिफ्राय बेनि उनाव जाहैबाय चाइना जोंनि ओनसोलावबो इन्सार्जि प्रब्लेम दं दिनै हाथियारनि कालसारा जोंनि गेजेराव जोबाखै बिनिखायनो बे आर्मसनि जिथुनाखि कालसार बे कालसारखौ मोनसे एभारलास्टिं पिस जुदि जानांगौब्ला जोंनो आलादा रायजो नांथारगौ आरो बे आलादा रायजोखौ दिनै गभर्नमेन्ट अफ इन्डिया दिनै एग्जाम्पलनि दारै जोंनो देखायबाय मानो होनना बुङोब्ला 1986आव मिज' नेशनेल फ्रन्टजों मोनसे गोरोबथा फैयो आरो बे गोरोबथाया मिज' इन्ड' एकर्ड होननाय मोनसे मिज'राम मा होनना बुङो स्टेटहुड क्रिएसन जायो आं रायजो राजा नोंथांमोननि सिगाङाव बारा बाथ्रा बुंनो गोसो गैया मैया दाखालि 17 अक्ट'बराव जोङो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि इन्टारलिकिउटर बिथाङा जोंखौ लिंहरदों जोङो 7 मेम्बार्स डेलिगेसन थांदों NDFB प्रग्रेसिभनिफ्राय 3 थांदों आरो NDFB रन्जन दैमारि ग्रुपनिफ्राय जों 3 थांदों NDFB प्रग्रेसिभनिफ्राय आंजों लोगोसे होम सेक्रेटारि आइ डमिनिक बिथां थांदों मिलिटारि सेक्रेटारि
बि सुदेम थांदों आरो पाब्लिसिटि सेक्रेटारि बि बरसा थांदों आरडि ग्रुपनिफ्राय जेनेरेल सेक्रेटारि बि अनजालु थांदों बेनिफ्राय दानसोरां नार्जारि थांदों आरो नोंथांमोननि बे ओनसोलनि रसराज बसुमतारि एबा रोमै बिथाङा थांदों आरो थांनानै जों गभर्नमेन्ट अफ इन्डियानि इन्टारलिकिउटर बिथांजों जों सावरायहैदों आरो स्पष्ट खोथा जों सोंदों जे मा खालामनो नागिरखो बर'फोरनि प्रब्लेमखौ मारा रिजल्भ खालामगोन बे बाथ्राखौ जेब्ला जों सोंबाय अब्ला बिथाङा जोंनो एन्सार होबाय जे बर'फोरनि प्रब्लेमा फाइनेल स्टेजाव दंसै बे खोथाखौ जोंनो बुंबाय इन्टारलिकिउटरा जोङो 1.5 घन्टानि बारा सावरायबाय आरो बहुत बाथ्राफोर माने जाय बाथ्राफोरा इन्टारनेल बे बाथ्राफोरखौ जों सावरायबाय खिन्थु जेब्ला जों सोंबाय बिटिसिनि एग्रिमेन्टनि सिगां जागोन ना जाया जों स्पष्ट सोंदों अब्ला बिथाङा बुंदों जे बिटिसिनि एग्रिमेन्टआव जानाय आरो जानाय जायैया नोंथांमोननि सायावबो सोनारगोन बे बाथ्राखौ स्पष्ट बुंदों आरो बेनिखायनो जों दिनै थाग थियारि जा जोंनि जिथुनिखि सावरायनाय बे सावरायनाया मोनसे फाइनाल स्टेजाव सफैबाय बिटिसिनि इलेक्सन जुदि जायोब्ला मोजां आरो बेखौनो जों माने नाजाथारगोन गाबोन समफोर नागानि एग्रिमेन्ट जानो थांगासिनो दं 31 अक्ट'बराव नागानि एग्रिमेन्ट जानो थांगासिनो दं नोंथांमोना पेपार कागजसे मिथिगोन नागा एग्रिमेन्टआ जुदि मोजां जायो मिनिंफुल जुदि जायो बर'फोरनि जे माने जेंना बोस्रांनाय जि एग्रिमेन्ट बे एग्रिमेन्टआबो आरो बारा गोजान गैलिया रायजो राजानोंथांमोन दा बिनिखायनो आं खावलायगोन जे एग्रिमेन्टआथ' जागोन आलादा रायजोथ' मोनगोन नाथाय रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि खावलायनाय जे बे आलादा रायजोखौ जोङो जाहाथे जोंनि गथ' गथाय जोंनि फिसाफ्रानो जाहाथे उनफ्राव सामलायलांनो हायो आरो बिनिखायनो नोंथांमोना दानिफ्रायनो गाबोननिफ्रायनो गावबा गावनि गथ'फोर नैबेफोरखौ स्कुल कलेजफोराव माना बुङो इडुकेसन होयो फोरोंहोयो बेखौनो आं खावलायगोन आरो इक'नमिकेलि नोंथांमोना स्किल डेभेलपमेन्टनि जिथुनिखि बाथ्रा नै बहायबो जाहाथे नोंथांमोना आगबाग नोंथांमोननि गथ'फोरखौ होगोन आरो बेबायदि जोंनि माने जि सामाजिक दिग बे सामाजिक दिगखौबो नोंथांमोना जाहाथे नोजोर होगोन आं बेखिनि बाथ्राखौनो दिनै नोंथांमोननि गेजेराव बुंनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों